आंनि मुङा मुस्रि भाइगुराज मुसाहारि। दिनै आङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों मोननैसो देहानि बागै मिथिहोहरनो सानदोंदि जे बे गुसाइगाव MRM मेमोरियल हस्पिटाल एक्सटेंशन ब्रान्चखौ मा जाहोननि थाखाय जोङो बेयाव खुलिनाय जादों एबा मानि थाखाय बेयाव दङ। स' बेखौनो आं दिनै बुंनो सानो जि जोङो दिनै मोजां डाक्टार देखायनो थाखाय जोङो गोजान गोजान जायगायाव थांनांगौ जानानै फैयो। जेरै जोङो साइकियाट्रिस्ट डाक्टार देखायनो जुदि जोङो नांगौब्ला जोङो गुवाहाटि नङाबा सिलिगुरियाव थांनांगौ जायो। स' बेनिखायनो माखासे फेसिलिटिसफोरखौ जोङो जोंनि MRM मेमोरियल हस्पिटाल एक्सटेंशन ब्रान्च गसाइगाव बेखौनो होनो सानदोंदि जे गोजानाव थाङालासिनो जोङो साखाथियाव जोङो फाहामथायखौ होनो हायो आरो बेजों लोगोसे गोबांथार रोखोमनि जोङो डाक्टारखौ लाबोगासिनो दङ आरो कन्टेक्टआव दंगासिनो दङ। आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानोदि फैगौ समबार सानखालि 17 तारिख समबार सानखालि क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय जोंनि MRM हस्पिटालाव फैगासिनो दङ डक्टर मनज कुमार MS OBS एन्ड गाइनोकलजी आरो बेजों लोगोसे डक्टर ससांका कुमार kakati MBBS MD psychiatry, डक्टर आखेर आली MD Pediatrics, डक्टर दिगन्त बड' MBBS AMC MS IPG MER FMAS DMAS Fellowship Surgical Gastroenterologist ILDS Advanced Laparoscopic GI Surgery एम्स रबोटिक सार्जारि दिल्ली आरो बेजों लोगोसे दङ डक्टर RS ब्रह्म MD। प्रत्येक रबिबाराव बिथांखौ लोगो मोनगोन 9टानिफ्राय बेलासिनि 4टासिम आरो बेजों लोगोसे दङ डक्टर जिलि बसुमातारी गायनोकलजी बिथांखौ प्रत्येक सुनिबार दिनखालि 9टानिफ्राय 3टासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर हिरण्य बैश्य MD रेडियोलॉजी बिथांखौ प्रत्येक सुनिबार 9टानिफ्राय 3टासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो डक्टर A चौधरी चाइल्ड स्पेशलिस्ट बेखौबो प्रत्येक रबिबार 12टानिफ्राय 3टासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर पल्लवी दास ENT बिथांखौ जोङो मंगलबार प्रत्येक मंगलबार बेलासिनि 3टा रिंगानिफ्राय 5 रिंगासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर Monali.saha डेन्टेल सार्जन हाथाइनि जिकुनु समस्यानि थाखाय बिथांजों लोगो हमफैनो हागोन रबिबार बाद होनानै जिकुनु दिनावनो बिथांखौ लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर निभा डेन्टेल सार्जन बिथांखौ शनिबार आरो रबिबार बे साननैखिनियाव जिकुनु टाइमाव लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दं जोंहा अनिर्बान दास आइ स्पेशलिस्ट आरो बेजों लोगोसे दङ जोंहा डक्टर बि नन्दि गेस्ट्रलजी बिथांखौ जोङो प्रत्येक समबारावनो फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर ए दाम डार्माटोलॉजी बिथांखौबो जोङो प्रत्येक समबारनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ डक्टर गौतम सरकार डार्माटोलॉजी बेखौबो जोङो मान्थलि खनसे लोगो मोनगोन। बेजों लोगोसे मा सिबिथाय दं बेजों लोगोसे सिबिथाया जाहैबाय जोंना शनिबार सानखालि अल्ट्रासनोग्राफी दङ आरो बेजों लोगोसे सानफ्रोमबो एक्सरेनि फेसिलिटि दङ आरो बेजों लोगोसे डिजिटेल लेब्रटरि गासैबो रोखोमनि थैनि टेस्ट खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे ECG आरो बेजों लोगोसे दङ एटाचिड फार्मासि आरो बेजों लोगोसे दङ ECG। रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायोदि आङो नोंथांमोना फैनानै जोंनि MRM हस्पिटालनि लांगोनायाव फाहामथायखौ लाफै जोंनियाव गिदिर गिदिर डाक्टार दङ मोजां डाक्टार दङ जे डाक्टारखौ नोंसोरो कचबिहार एबा गुवाहाटि नङाबा सिलिगुरियाव थाङाबा मोना स' बेफोरखिनि डिप्ल'मा गोनां डाक्टारफोरखौ जोङो जोंनि MRM मेमोरियल हस्पिटालनि लांगोनायाव जोङो प्रोभाइड खालामनानै होदों। नोंथांमोना हेल्पलाइन नाम्बारावबो फन खालामनानै सुलु लानो हागोन। हेल्पलाइन नाम्बारा जाहैबाय 9864613108 बे नाम्बाराव नोंथांमोना फन खालामनानै सुलु लाहरनो हागोन मा देहानि सोमोन्दै मा फाहामथाय होनाय जायो एबा मा फेसिलिटिसफोर होनाय जायो गासैखौबो नोंथांमोना बे रिसेपसननि नाम्बाराव फन खालामनानैहाय सुबिदाफोरखौ सोंनानै लाहरनो हागोन।